सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो नैबे इउटुब चेनेलाव आङो दिनै बरायनानै लायो। दसे सम फै जों इसोरनि रावनि फारसे जोङो दिनै थांनि। बे प्रिथिबिखौ जेब्ला जों नायो, बे प्रिथिबियाव जोङो आसा गैयै जोङो दिनै मोनो। जेरैजोंबो सैनांनाय, जेरैजोंबो गाबख्रावनाय, जेरैजोंबो दिनै दावराव दावसि जों दिनै आथिखाल जों दिनै नुनो मोनो। माब्लाबा समाव बे सोंनाया जोंनि जिबनाव फैयो, हाय थैनायनि उनाव आङो मा जागोन? मानोना जोंनि खाथि खाला गोबां रोखोमनि खास्रि बिस्रि जानाय जाथायफोरखौ जों दिनै नुगासिनो दङ। बेफोरखौ लानानै समाव सोंनाय फैयो, बे जिउआ थैनायनि उनाव मा जागोन? आंनि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो मिथिहोदों थैनायखौ गिनांगौ, मानोना थैनायनि उनाव सोरगो आरो नरक दङ। दिनै थैनायनि उनाव मोननै जायगाखौ अरायबोनि थाखाय दोनजाबाय, जायखौ सोरगो आरो जायखौ नरक होननानै बुंदों आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो थैनायनि उनाव सोरगो आरो नरकखौ जों सुबुं माहारिनि थाखाय दोनजाबायब्ला जोङो दिनै बेसेबां बे जिबनखौ लानानै जोंहा साननो गोनां दङ आंनि अनजाग्राफोर। जोङो दा बे सोलिबाय थानाय बोसोराव जेब्ला जोङो नायो अब्ला मोननो हायो 1,50,000 मानसिफ्रा सानफ्रोमबो दिनै थैलांगासिनो दङ आंनि अनजाग्राफोर। सानफ्रोमबो दिनै 1,50,000 दिनै थैलांगासिनो दङ। बिनि गेजेराव चाइना आरो इन्डिया हादरावनो बांसिन दिनै थैलांगासिनो दङ आंनि अनजाग्राफोर। चाइनायाव 29,311 मानसिफ्रा दिनै थैलांगासिनो दङ। इन्डियायाव 25,643 सानफ्रोमबो दिनै थैलांगासिनो दङ आंनि अनजाग्राफोर। दिनै बे गथै प्रिथिबियाव बे 1,50,000नि गेजेराव चाइना आरो इन्डियायावनो बांसिन मानसिफ्रा थैलांदोंब्ला, फै आंनि अनजाग्राफोर, जोंहा दिनै गोबां साननो गोनां दंसै बे जिउखौ लानानै। बेनिखायनो जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 16 बालाब 19 सारिनिफ्राय 33-34 सारिसिमखौ जोङो नायो, अब्ला जों मोननो हायो। जों बेयाव मोननो आंनि अनजाग्राफोर, सासे गोनां गिदिर मानसि दङमोन, जायहा सानफ्रोमबो जोंब्लाव माब्लाव दिनै गानै जोमै बियो थायोमोन आरो सानफ्रोमबो बियो जायै लोङै आलो गोजोनै बे गोनां गिदिरा थायोमोन। आरो बिनिनो लांगोनायाव लाजार नामनि सासे बेमारि दङमोन, जायहा बिबायारि आरो बियो दिनै गाराय बेन जानानै सैनांनायमोन। दिनै सानफ्रोमबो बे बिबायारि लाजारखौ गोनां गेदेर धोनिनि लांगोनायाव बेखौ दोनहैनाय जायोमोन आरो बियो सानफ्रोमबो बे गोनां गिदिरनि टेबोलनिफ्राय आरांगानिफ्राय गोग्लैनाय गुन्द्रा गुन्द्रिखौ जानानै बे लाजारा जिउ खुंनो गोनां जादोंमोन आंनि अनजाग्राफोर। आरो बेबायदि दुखुनांथाव गारायजों सैनांनानै थादोंब्लाबो, गेदेर दुखु दाहायाव थानांदोंब्लाबो, बे लाजारा दिनै इसोरनियाव बिहा फोथायनाय दङमोन। आरो जों दिनै मोननो हाबाय, एसे दिनफोरनि उनाव बे लाजारा थैलांदोंमोन। आरो जेब्ला लाजारा थैलांदोंमोन, थैनायनि उनाव सोरगोनि आर्फफ्रा फैनानै लाजारखौ बेबायदि आब्राहामनि फेन्दायाव बेखौ लांनानै आलो गोजोन जायगायाव दोनहैदोंमोन। आरो एसे समफोरनि उनाव गोनां गिदिराबो थैलांदोंमोन आरो गोनां गिदिरा बेबायदिनो दुखुनांथाव बेबायदि सैनांनायाव खोमसि दरसि दिनै आइखां बायखाङाव बे धोनिया थाहैनो गोनां जादोंमोन, जायखौ थांनानै थानाय समाव बे माब्लाबाबो बेबायदि जायगायाव सहैगोन, बेबायदि जायगायाव थाहैनांगोन, हयथ' बियो साननोखौनो सम मोनाखैमोन, बा साननो थाखाय हायाखैमोन, बा साननो थाखाय रोङाखैमोन आंनि अनजाग्राफोर। बियो दिनै सानफ्रोमबो जोंब्लाव माब्लाबै थादोंमोन, सानफ्रोमबो जायै लोङै रंजादोंमोन। बियो थैनायनि उनाव मा जागोन बेनि फारसे
बे जेबोखौनो हयथ' बियो सानाखैमोन। जायनि जाहोनाव थैनायनि उनाव दुखु दाहायाव खेंखायनायाव आइखां बायखाङाव बियो दिनै थाहैदोंमोन। जोंबो दिनै नुयो आंनि अनजाग्राफोर, बे संसाराव गोबां मोदोमनिखौल' नांगौसिन साननानै जों संसारनिखौ गोसो होसिननाय बांसिन जों दिनै नुयो। जोङो दिनै सोरगोनिखौ जोङो दिनै गोसो होनायखौ जों बांसिन जों दिनै नुनो हालिया आंनि अनजाग्राफोर। जोंनि फोथायारिफ्रा गिर्जा प्रार्थनायाव सम होनो हायि जालांबाय। थाखा थासेयावबो धोन थासेयावबो दिनै बांसिन मोननो लुबैनायाव जोङो दिनै गोसो होनायखौ नुनो हायो। नाथाय लाजारा आइखां बायखाङाव थानांदोंमोनब्लाबो बियो गावनि जिबनखौ लानानै बिहा दिनै साननाय दङमोन। बिनिखायसो बियो थैनायनि उनाव गोजोन आलो गोजोन बै जायगायाव बियो दिनै सहैदोंमोन। नोंबो दिनै बै आलो गोजोन जायगायाव सहैनांगौब्ला नों थांनानै थानाय समावनो नोङो सिन्था खालामनांगोन। दानो हरखाब अबथिरा बे संसारखौ नागारलाङोब्ला गमामायै नों बबेयाव सहैगोन नोङो सानदोंना? साननांगोन आंनि अनजाग्राफोर। बाइबेलाव बुंदों नों गावखौ परिखा खालामनानै नाय। जों दिनै गावखौ आनजाद खालामनानै नायनि जों गमामा बबेयावनो सहैगोन बादि मोनदों। नाथाय जेब्ला जोङो दानियेलनि बिलाइ 12:2-4 फरायो अब्ला मोननो हायो। आरो थैनानै थांनायफोरनि गोबाङा सिरि मोननानै सिखांफिनगोन। खायसे जोबनो गैयै गोथांखौ मोननो आरो खायसे जोबनो गैयै लाजि फोनांजानो आरो सैहोजानो थाखाय सिखांफिनगोन। जों दिनै दानियेलनि बिलाइ 12:2-4 गेजेरजों जों खोनाबाय थैनायनि उनाव मोननै रोखोमनि सिखांफिननाया जागोन। खायसे जोबनो गैयै लाजार बादि गोजोननायखौ मोनो, रंजानायखौ मोनो, जोबनो गैयै जिबनखौ मोनो सिखांफिनगोन। आरो खायसे बे गोनां गेदेर बादि अराय समनि थाखाय लाजि फोनांजानो आरो आइखां बायखाङाव सैनांनायाव थाहैनो सिखांफिनगोन आंनि अनजाग्राफोर। अब्ला जोंहा थांनानै थानाय समाव बेसे जिउनि थाखाय साननो गोनां दं। अब्ला थांनानै थानाय समावनो सोरगोनि थाखाय सिन्था खालामनो, सोरगोनि थाखाय सानो जोंहा जेसेबां गोनांथि दं आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो करिन्थियानि बिलाइ 2 करिन्थिया 4:17 बेबादि बुंदों, मानोना जोंनि देहाया दान्दिसे नासयजानाङोब्लाबो जोबनाय गैयै महिमाखौ होयो। दिनै 2 करिन्थिया 4:17 जों फरायनानै मोनबाय। पाउला दिनै करिन्थियाव थानाय फोथायारिफोरखौ बियो बुंदोंमोन, मानोना जोंनि देहाया दान्दिसेनि नासयजानाया जोबनाय गैयै महिमाखौ होयो। जोङो दिनै थांनानै थानाय समाव जोङो उखैनायजों गांनायजों सैनाङोब्लाबो, खेंखायनाङोब्लाबो, अभाबाव जों थानाङोब्लाबो, जोङो दिनै बेमारजों भुगिनाङोब्लाबो, जेब्ला जों जिसु ख्रिस्ट'नियाव जों फोथायगोन, जेब्ला जों सोरगोनिखौ हामलायगोन, जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै जिउ खुंगोन, दिनै लाजारनि बादि जोंनि जिबनाव गोजोननायखौ जों मोनगोन। दिनै लाजारनि बादि जोबनो गैयै गोजोननाय जिबनखौ मोननो थाखाय पाउला इसोरनिफ्राय आसा खालामदोंमोन। बिनिखायनो बियो बुंदोंमोन, जोङो दान्दिसे सैनाङोब्लाबो, नासयजायोब्लाबो जोबनो गैयै महिमाखौ जोङो मोनगोन। पाउलहा दिनै फोथायनाय दङमोन। बिनिखायनो पाउला बुंदों, आङो मोजां दावहा नांनायखौ दावहा नांबाय, आङो खारनायखौ फोजोबबाय। बिनिखायनो आंनि लागै जोबनो गैयै जिबनखौ, जोबनो गैयै बान्थाखौ आंनि थाखाय दोनजाबाय। आंनि थाखायल' नङा, जे जिसु ख्रिस्ट'नि फैनायखौ लामा नायनाय साफ्रोमबोनि थाखाय बे जोबनो गैयै जिबनखौ दोनजाबाय। पाउला बेबायदि बुंदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जोङो माब्लाबा जोङो दुखु दाहायाव थानांब्ला जोङो दिनै इसोरखौ बावो। नाथाय पाउला बुंदों, जोङो संसाराव थानानै थानाय समाव दान्दिसे नासयजानायनि उनाव जोबनो गैयै महिमाखौ जों मोनगोन। जोबनो गैयै
लाजारनि बादि जिबनखौ जों मोनगोन। दिनै पाउला बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बिनिखायनो माथानि लिरनाय 5:3 बेबायदि बुंदों, जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। जिसु ख्रिस्ट'आ दिनै दुखु दाहायाव थानांनाय, अभाबाव थानांनाय, आंखालाव थानांनाय, उखैनायाव थानांनायफोरनि थाखाय बुंदोंमोन, जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरबादिनिनो। आंनि अनजाग्राफोर, लाजारा अभाबाव थानांदोंब्लाबो, बेमार गाराय बेन बेन जानांदोंब्लाबो, जोबनायाव जोबनो गैयै गोजोननायखौ बियो मोनदोंमोन। बेनिखायनो फै, जोंबो दिनै निराशा जायालासे, दुखु दाहायाव थानांब्लाबो जोङो दिनै इसोरनिफ्राय उनफिना लासे, जोङो बांसिन फोथायनायखौ लानानै जों बै जोबनो गैयै गोजोननायखौ जोङो दिनै लामा नायनानै जोङो थानि। बिनिखायनो माथाइनि 5:4 बुंदों, बिखा खामनायफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो बानजाय जागोन। थांनानै थानाय समाव लाजारा गोबां बिखा खामनो गोनां जादोंमोन। अभाबजों, उखैनायजों, लाजिनांनायजों, दुखु दाहाजों, बेमारजों भुगिनांदोंमोन। नाथाय थैनायनि उनाव बे गोजोननायखौ मोनदोंमोन। सोरगोनि आरफोरजों लांनानै आब्राहामनि फिन्दायाव बियो दिनै दोनहैजादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, अब्ला जों दिनै बेनि गेजेरजों जों दिनै मिथियो, फै, जों मोदोमनि थाखायल' सिन्था खालामालाबा, जिउनि थाखायबो, जोबनो गैयै बे अनन्त जिबननि थाखायबो जोङो दिनै साननानै जोङो नायनि। मानोना आं एसे सिगां बुंबोबाय, दिनै सानफ्रोमबो 1,50,000 मानसिफ्रा थैलांगासिनो दङ। बिनि गेजेराव गोबाङा हयथ' इसोरखौ मोनालासे पापआवनो, लोंग्लुं जाग्लुङावनो गोबां दिनै पापआव जिउ खुंनानै हयथ' थैलांबाय जानो हागौ। आंनि अनजाग्राफोर, बिनिखायनो फै, जों थांनानै थानाय समावनो गाव गावनि जिउनि थाखाय जोङो दिनै सिन्था खालामनि। बिनिखायनो नुजाहोजानाय 2:10 बुंदों, 11 दिन नासयजागोन, थैनायसिम फोथायग्रा जादो, अब्ला आङो नोंनो गोथांनि मालाखौ होगोन। जिसु ख्रिस्ट'आ पाटमस द्वीपआव जहनखौ बियो बुंदोंमोन, नोङो बे नुनायफोरखौ लिरनानै दोन। आरो बियो बुंदोंमोन दि 11 दिनफोर नासयजागोन, जोबनायसिम नोंसोरो सैसोदो, जोबनायसिम जोङो दिनै फोथायनांगोन। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, अब्ला बे जोबनो गैयै मालाखौ आं दिनै नोंनो होगोन। अब्ला जायहा बेमाराव थाब्लाबो, दुखु दाहा अभाबाव थाब्लाबो, जायहा धोरोमिया जिउ खुंनानै दङ, गुरगुनाय जिउ खुंनानै दङ, दिनै नोंथांनि लागै इसोरनि रावा बुंदों, जोबनो गैयै मालाया नोंनि लागै दोनखाजाबाय। आंनि अनजाग्राफोर, बिनिखायनो नुजाहोजानाय 2:10 बेबायदि बुंदों, खोमा गोनाङा जिउआ गिर्जायाव बुंनायफोरखौनो खोनासंथों, देरहाग्राया खन्नैनि थैनायजों गाज्रि खालामजाथारनाय नङा। जेब्लानाखि जोङो बे बाथ्राखौ जों मोजाङै जोङो फरायनानै सिन्था खालामगोन, अब्ला जों मोननो हायो, गेदेर थैनायनि उनावबो नोंनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै आसाखौ होदों। जों बे आसाखौ सोरनियाव मोननो हागौ? जों बे आसाखौ जोङो बहा आरो माबोरै मोननो हागौ? जिसु ख्रिस्ट'नि अनगा। आंनि अनजाग्राफोर, दिनै बेयाव बुंदों, खोमा गोनाङा जिउआ गिर्जाफ्राव बुंनायखौनो खोनासंथों। दिनै गोबां धोरोमिया मानसिफ्रा मबाइलनि गेजेरजों, प्रसारनि गेजेरजों दिनै इसोरनि राव बासायजानायनि सोमोन्दो बुंगासिनो दङ, गोसो सोलायनायनि सोमोन्दो बुंगासिनो दङ, सोरगो रायजोनि बिसय बुंगासिनो दङ। आंनि अनजाग्राफोर, दिनै नोङो बे इसोरनि रावखौ गोसो होनानै खोनासङोब्ला, आरो दिनै बे इसोरनि रावखौ नोङो फोथायनानै जिसु ख्रिस्ट'खौ आंनि बासायगिरि होनानै नाजावोब्ला, आरो दिनैनो नों दानो जिसु ख्रिस्ट'नि रावखौ खोनासंनानै गोसो सोलायनानै गुरगुनाय जिबन नोङो दिनै जिउ खुङोब्ला, दिनै खन्नैनि थैनाया नोंखौ हानि खालामनो हानाय नङा। नोंनि कन्डिसना जेखि जाया मानो, नोङो दिनै, आं मिथिया नों
माबायदि जिउ खुंनो गोनां जादों। हयथ' नों दिनै गोबां बेमारिजों नों नेफेरा नों जुजिनो गोनां जानो हागौ। नङाब्ला नों दिनै अभाब आंखालनि गेजेरजों मोगा मोगि नों जानो हागौ। नङाब्ला नों गोबां दुखुआव हयथ' दिनै थादों बा दङ जानो हागौ। नाथाय नोङो दिनै गुरगुनाय जिबन खुंदोंब्ला, धोरोमिया जिउ खुंदोंब्ला, दिनै जोबनो गैयै जिबना दिनै नोंनि थाखाय दोनखाजाबाय। खननैनि थैनाया नोंखौ जेबो हानि खालामनो हानाय नंलिया आंनि अनजाग्राफोर। जेरै लाजारखौ हायाखैमोन। संसारनि नोजोराव दिनै लाजारा बेमारि जानानै दुखु दाहायाव थानानै बियो दिनै थैलांदोंमोन। नाथाय थैनायनि उनाव खननैनि थैनाया नोरोग रायजोआ बेखौ जेबो हानि खालामनो हायाखैमोन। दिनै पापनि बोलोआ बेखौ जेबो हानि खालामनो हायाखैमोन। नोरोग रायजोनि सैनांनायाव बियो दिनै थाहैनो गोनां जायाखैमोन आंनि अनजाग्राफोर। अब्ला जेरै लाजारनि जिबनाव जेरै थैनाया हानि खालामनो हायाखै, थैनायनि उनाव जेरै लाजारा आइखां बायखाङाव थाहैनो गोनां जायाखै, दिनैबो जायहा जिसु ख्रिस्ट'नियाव दङ, जायहा धोरोमिया जिउ खुंदों, दिनै नोङो खननैनि थैनायजों माब्लाबाबो हानि खालामजाथारनाय नङा। बिनिखायनो दिनै लुकासनि 16:22 जोङो दिनै नायब्ला मोननो हायो। दिनै आरफआ थैनायनि उनाव बे लाजारखौ आलो गोजोन जायगायाव दोनहैदोंमोन। बेनिखायनो जोंनि जिबनाव आसा दं आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो फै, जोङो दिनै बे संसाराव जों दिनै नुयो, सा खोला सानजा सोनाब जोङो गिदिंबायनानै नायोब्लाबो एसेबो गोजोननायखौ जों दिनै बे संसाराव नुनो मोनलिया आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो फै, जों सोरगोनिफोरखौ जों नागिरनि। माब्रैब्ला जों दिनै धोरोमिया जानो हागोन? माब्रैब्ला जों पापनि निमाहाखौ जों मोनगोन? माब्रैब्ला जों जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन? माब्रैब्ला आं बांसिन इसोरनि खाथियाव आङो जिउ खुंनो हागोन? जोङो बेबादि जोङो दिनै हास्थायनि आरो जोङो दिनै नागिरनि। बिनिखायनो 2 करिन्थिया 4:16 पाउला बुंदोंमोन, बिनिखायनो जोङो गोहो गैयि जाया। जोंनि देहाया जामलांब्लाबो जोंनि जिउआ सानफ्रोमबो फोदांजायो। पाउला दिनै बुंदोंमोन दि बेनिखायनो जोङो बोलो गैयि जाया, जोङो निरासा जाया। जोंनि देहाया सानफ्रोमबो जोबलाङोब्लाबो, जोंनि देहाया सानफ्रोमबो जामलाङोब्लाबो जोंनि जिउआ सानफ्रोमबो फोदांजायो। पाउला बे बाथ्राखौ बुंदोंमोन आंनि अनजाग्राफोर। दिनै जोङो बोलो गैयै जायालासे, लोरबां जायालासे जों दिनै सैसोनायजों जिउ खुंनि। मानोना जोंनि जिबनाव आसा दंथारो। पाउलनि जिबनाव जेरै आसा दङ, जोंनि जिबनावबो आसाया दंथारो आंनि अनजाग्राफोर। बेनिखायसो पाउला बुंदोंमोन, जोंनि देहाया सानफ्रामबो जामलाङोब्लाबो, जोबलाङोब्लाबो, जोङो दिनै मोनसे समाव उन्दै गथ'मोन, बिनिफ्राय जों जाबोबाय। जोङो दिनै बोराय बुरै अबस्थायाव जों दिनै आवगायलांगासिनो दङ। जोंनि बैसोआ, थांनानै थानाया दिनै जामलांगासिनो दङ। जोंनि मोदोमा जोबनायनि फारसे बेबायदि बाग्लायलांगासिनो दङ। नाथाय जोंनि जिउआ, जोंनि फोथायनाया, जोंनि सोरगोआ खाथिनिफ्राय खाथिसिन जागासिनो दङ आंनि अनजाग्राफोर। पाउला बेखौनो बुंदोंमोन। जोङो मोदोम हिसाबै जोङो दिनै सिगां बेमार नङामोन, दिनै बेमार जाबाय। सोरबा अभाब नङामोन, अभाबाव थानो नांबाय। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनि थाखाय सोरबा नासयजाबाय, सोरबा गोबां रोखोमनि सैनांनायाव थाबाय, सोरबा गोबां मुगैजाबाय, निरासा जायो। नाथाय पाउला बुंदों, जोङो गोहो गैयै जाया, निरासा जाया। मानोना जों मोदोम हिसाबै जोङो बोरायलांगोन, नाथाय जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नुहैगोन। जोबनो गैयै गोजोननायखौ मोनगोना खाथिनिफ्राय खाथिसिन जागासिनो दङ। बेनिखायनो जोङो बोलो गैयै जाया होननानै पाउला बुंदोंमोन। बेनिखायनो फै, जोङो दिनै बांसिन बे संसारनि रंजानायखौ दोनथ'नानै, संसारनि गोबां रोखोमनि बेस्थ'थाफोरखौ जोङो दान्दिसे दोनथ'नानै जोङो दिनै जोंनि जिबनखौ जों साननानै नायनि। थारैनो जोंनि जिबना थैनायनि उनाव बबेयाव सहैगोन? थारैनो जोङो दिनै थैनायनि उनाव बबेयाव जोङो थांगोन बादि
जों दिनै मोनो सोरबा दिनै गावनि जिबनखौ लानानै क्लियार नङाब्ला थांनानै थानाय समावनो नोङो दिनै नोंनि मावनायनि पापनि निमाहाखौ नों मोननो नांगौ आंनि अनजाग्राफोर जों दिनै बे गोनां गेदेरनि सल'नि गेजेरजों जों मोनबाय लुकासनि सल' 19नि 1निफ्राय 31 पदनाव नायब्ला जों दिनै मोननो हायो गोनां गेदेरा बे दिनै बे से नांनायनिफ्राय फैफिननो थाखाय बे दिनै हायाखैमोन बेनिखायनो थैनायनि उनाव निमाहाखौ मोननो थाखाय जों हाथारनाय नङा बेनिखायनो फै जों थांनानै थानाय समावनो बे सोरजिगिरि इसोरखौ गोसोखांनि गोथां इसोरखौ गोसोखांनि जोबनो गैयै गोजोननाय होग्रा सोरगोखौ होनो हाग्रा बे जिसु ख्रिस्ट'खौ जों गोसोखांनि आरो जोङो सोरगोनिफोरखौ बांसिन जोङो हामलायनि आसा खालामो बे राव खोनासंग्रा जों साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर आरो आशीर्बादना थासिगोन इसोरा जों